गिबियावनो रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम गिबियावनो हामलायथि बावनाय थाबाय आरो बे समाव जानो गोनां दिनैनिफ्राय जथाय बाथौ आश्रम आफादनि 22थि जयै लोगो हमलायनाय बे हाबाफारिया साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजानो दिनैनिफ्राय जागायबाय। दा बे समाव जों मिथिहोनो सानो जोंहा हाबाफारि बायदियै गुबुन गुबुन बोसोराव जेरैबायदि जथाय आफाद बाथौ आश्रमा जेरैबायदि खुंबोयो देग्लायबो बे हाग्राजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय संबोराय बाथौ आश्रम फरायसालियाव खुंनो लादों। दा मेहेरगोनां हाबाफारिया बेयो ओरैबायदि जाहैगोन जे गुबुन गुबुन फरायसालि जे जथाय बाथौ आश्रम आफादनिफ्राय बेयाव गेलेमु आयदा बिदि इंराजि खन्थाइ आवरायनाय बे हाबाफारि बेबायदि हाबाफारिखौबो लादों आरो लोगोसे बावनो बेबायदिनो बे मोनसे धोरोमनि फरायसालि बे मोनसे बिजों बे धोरोमनि फरायसालि बिजोङाव हरखाब बुंथिनाय धोरोमनि सोमोन्दै बे आयदाखौबो लानाय जादों आरो लोगोसे बावनो गथ'फोरनि इयुन आखल आखु गियानफोरखौ नायनानै जे मोनसे गावखौ इसोरजों बावसोमनानै जे सासे आब्रुथि गोनां सासे सुबुं सम्पद सोरजिनो हायो बेबायदिनो बेखौ नोजोर बोनानै मोनसे आर'ज बादायलायनाय हारसिं आर'ज बादायलायनाय बे हाबाफारियै बिदिनो जोंहा हाबाफारियाव होखानाय दङ। सेथि हाबाफारि बायदि गेलेनाय हाबाफारि दङ। बे नैथि हाबाफारि बिदिनो खन्थाइ आवरायनाय आरो लोगोसे थुनलाइयारि बादायनाय दङ। बेबायदिनो मोनाबिलियाव जथाय बाथौ आश्रम आफादनि मोनसे गोजोनै थान्दै मेल दङ। बे थान्दै मेलखौ सम बायदियै गासैबो खामानिया दिनै जागायलांगोन। दा गेवलां मेलनि हाबाफारियाव दा जथाय बाथौ आश्रम आफादनि गासै बिबानगिरिफोरजों लोगोसे जोंहा बे ओनसोलाव जोंनि सोलोंथाइ धोरोम बिथिं बायदि बिथिङाव दावगालांनो थाखाय जे बेयावहाय गोनां गोनां आलासि लेंहरनाय जादों। बे लेखायै दा प्रग्रामाव गिबिनिफ्राय जोङो जथाय आफाद बाथौ आश्रमजों लोगोसे जोंनि बानजाय आफाद आरो लोगोसे जोंनि धोरोम गौथुमा सावरायलायनानै जे थि खालामनाय जादोंमोन माखासे उसुबिदायाव नाथाय बिथाङा सफैनो हाया होननानै जोङो खोनानो मोन्दों। अब्लाबो बिटिआरनि सिएमआ फैनायनि बाथ्रामोन। दा बेनि जायगायाव बिटिआरनिनो बुंथिगिरि कातिराम बसुमतारी बिथाङा सफैगोन। बेखौ जोबोर मोनसे गोजोनथाव खौरां एबा गोग्गानो गोनां खोथा जे जोंनि बाथौ दोहोरोमारिनि गेजेराव जा बाथौ आश्रम फरायसालिफोर दं बेनि दिनै बे बोसोराव 22थि 22 बोसोर जाबाय। बेनिनो 22 बोसोरनि जा जथुमलाय बेखौ दिनै जथुमाखौ हाग्राजुलि बियाबनि बेन्दोङाव खुंदों। बेनि गाहाय सायनासालिखौ बेखेवनो मोननानै गोजोननाय मोन्दों। मिजिंथियो बे सायनासालि बा बे सायनासालि सिङाव बा बे जथुम्मानि गेजेरजों बाथौ दोहोरोमारि माखासे सान्थौफोरखौ लानानै फैबाय थानाय समाव सोलोंथाइनि गेजेरजों जोंनि दोहोरोमारिनि फरायसुलि बिथांमोना जौगानो हागोन। दोहोरोमारि आसारखान्थि हारिनि जा जोंनि आसारखान्थि हारिमु बेखौ फोथांनानै लाखिनाया साफ्रोमबो बाथौसानि बेयो जोंनि दायित्व दं। ओंखायनो आसा खालामो बे जथुम्मानि गेजेरजों जाहाथे फैबाय थानाय इयुन जोलैफ्रा मोजां खौरां लानानै मोजां सोलोंथाइ लाना मोजां गियान लानानै थाङो आरो बे जथुम्मानि गेजेरजोंनो धोरोमारि आसारखान्थिफ्रा बेरखाङो हारिमुनि आसारखान्थिफ्रा बेरखाङो सोलोंथायाव जौगानो हायो बेखौनो मिजिंथियो।